आं दिनै आंनिनो सुजुनाय दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ मोजां नङाबाबो खोनासंगोन। बिदिब्ला खन्थाइखौ आवरायदिनि। बे खन्थाइनि मुङानो जादों बैथा गैयै दिङा। बैथा गैयै दिङा, जिउआव दिनै आंनि बैथा गैला। लैथोनि दै दाहारजों बुखारलांबाय। मा बिखानि अननाय नोंनि, बोहैखारलांबाय दिनै बेसेबांबा गोजानाव। लानाय रादाय थेर बेथेर जालांबाय, थिना दोननाय समाय बायफ्लेलांबाय। नोंनि गोसोआ दि अन्थाइ बिखा, बेखौबो दिनैसो बुजिबाय। जिउनि बैथा गैयै दिङाखौ दोनबाय आं लैथो गेजेरावनो। दुखु दोनलांबाय जिउआव आंखौ, हांमा गालांबाय आंनि जिउआव। बेसेन गैयै खालामलांबाय नों दिनै आंनि बे जिउ मोनसेखौ। हांमा थानाय जिउआ हारसिं जानांबाय, सान हर नोंनि थाखायनो दासिमबो गाबो। मादि गोसो नोंनि